Agni मा खौरांहाय? नोंनि सफाराव भिडिअ भाइरेल जादों। नों मिन्थियाखै नामा? ओहो। र' आं WhatsAppआव हरनि। दानिया दिनैनि गुबै खोथायानो जाहैबाय नैबे स्क्रिनाव थानाय सिख्लानि सिस बै रजे नङा होनलाय? नों आंखौ फोथाय रजे। बे जिउआव जेसेबांसिम हां थागोन एसेबांसिम आंनि मोजां मोननाया थाबाय थागोन। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे बर'नि गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोनहा अन्नानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। सेथि आपडेटआनो जादों बड' सावगारि चेनेलनिफ्राय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा बेनो गिबि शर्ट फिल्म लानानै फैदों। बे शर्ट फिल्मनि टाइटेलानो जादों भाइरेल। बे शर्ट फिल्मनि भिडिअखौ बिथांमोनहा रिलिज खालामना होथ'वाखै। बेनि ट्रेलार भिडिअखौ बिथांमोनहा बावैसो सिगाङाव आपल'ड खालामना होबाय। थारैनो बिथांमोननि शर्ट फिल्मनि भिडिअआ ओंथिगोनां, सोमोनांथाव जानो हागौ। नोंथांमोनहा बिथांमोननि शर्ट फिल्मनि भिडिअखौ नायनो थाखाय साननैसो नेथ'दो। जेब्लानो बिथांमोनहा रिलिज खालामना होगोन अब्लानो आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायना होगोन। नोंथांमोनहाबो बिथांमोननि शर्ट फिल्मखौ नायनो थाखाय गोसो गुदुं जादों जानो हागौ। आंबो नायनो थाखाय गोसो गुदुं जादों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोनहा बिथांमोननि भाइरेल शर्ट फिल्मनि ट्रेलार भिडिअखौ बिथांमोननि चेनेलाव थांना नायनो हागोन। लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैबाय थागोन।